दिनै अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसना जयेन्ट प्रेस मिट खालामदों जे नोंथाङा इउटिअ इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसामनि जानानै बेवहाय लोब्बा लाखिनानै दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों मा बुंनो सानदों? गिबि सेन्टाराव हामबायसै। दिनैनि जेनाखि गाहाय थांखि बेखौथ' जोंनि मानगोनां प्रेसिडेन्टआ बुंलांखाबाय आरो लोगोसे जिहेतु बे जयेन्ट प्रेस मिट बेवहाय आं बेखौल' बुंनो गोसो मानोना मैया जों ससियेल मिडियायाव नुदों गजेन हाज'वारि बिथाङा माखासे जिनाखि बुंफोरै बाथ्रा बेखौ बुंदों बेखौ जोङो दुखु मोनदों मानोना जों इउटिअबआ अल बड' एक्स भलन्टियार फर्सखौ सापर्ट खालामनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय बिथांमोना बड'लेण्ड डिमान्ड खालामफिननो बे संगठनखौहाय दाफिननाय जादों। दा बेखौहाय बड'लेण्ड डिमान्ड खालामग्रा ग्रुप हिसाबैहाय जोंबो बे इउटिअबआ बिथांमोनखौ सापर्ट होदों आरो बिथांमोना जि खामानि मावदों बेवहाय इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामा सब समय बिथांमोनजों दं आरो जोङो दिल्लीयावहाय जेनाखि खनब्रै बिथांमोननि दैदेननायाव थांबाय बेवहाय प्रत्येक बारावनो प्रथम बारावल' इउटिअबआ सौहैयाखै खिन्थु खनथामसिम जाबाय जोङो बिथांमोनजों ज' थांनानै दिल्लीयावहाय मेम'रेन्डाम साबमिट खालामनायजों लोगोसे माखासे मिनिस्टारफोरखौ जों लोगो लानो हादों। दा गजेन हाज'रिया जिनाखि मोनसे प्रग्राम जानायनि सोमोन्दैहाय खोथाखौ बुंदों जेरावनाखि बनसुनि दैदेननायाव मोनसे सावरायमेल जादोंमोन बेवहाय एक्स भलन्टियार फर्सखौ लिंहराखै होननाया एसे भुल जादों मानोना एक्स भलन्टियार फर्सखौहाय लिंहरदों। एक्स भलन्टियार फर्सनिफ्राय अलरेडि बेवहाय भाइस प्रेसिडेन्टआनो बेवहाय जइन जादों। दा आं बिखौहाय बारा बुंनो थांले मानोना आंबो अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि नङा नाथाय बिथाङानो जि खोथाखौ बुंदों अल बड' एक्स भलन्टियार फर्सआ दाबो बड'लेण्ड बिनायनि सोमोन्दै रायलायाखै होननानै गावनि स्टेटमेन्टआव होदों बियो अति दुर्भाग्यजनक ओमफ्राय बियो एकदम नंखाय बाथ्रा मानोना अल बड' एक्स भलन्टियार फर्स जोनोम जाफिननायनि खारनानो जाहैबाय बड'लेण्ड सेपारेट स्टेट। दिनैनि समाव बड'लेण्डखौ मोनफुंनो थाखाय गासै संगठनफोरखौ बर'नि जेसेबां संगठनफोर दं बेफोरखौ लानानै नोंथांमोननि सिन्थाधाराया मा? बेखौथ' जों अरायसम सावरायगासिनोखा जिहेतु अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि दैदेननायाव बड'लेण्ड डिमान्डआ जेनाखि जागायफिनबायमोन दा बेवहाय मोनसे संगठना माने आन्दलनखौ सालायलांनो हागोन डिमान्डखौबो होनो हागोन नाथाय जुदि जयैहाय बर'नि जेसेबां संगठन आरो लोगोसे गुबुन गुबुन ट्राइबेल संगठनफ्रा जयै जुदि खामानिखौ मावोब्ला साबसिन जागोन होननानै जों फोथायो आरो बे लामाखौनो जोङो माबा मोनसे रायलायलायनानैहाय कअर्डिनेसन कमिटि बा माबा मोनसे कमिटि बानायनो हायो नामा होननानै जों बेखौहाय बनसु बा जनजातीय सुरक्षा परिषद सिनियर सिटिजेन फराम जोंनि इउटिअए आरो लोगोसे जोंनि बे अल बड' एक्स भलन्टियार फर्स गासैजों जों जिरायनानै रायलायनानै मोनसे आमब्रेलानि आन्दारावहाय जों कअर्डिनेसन कमिटि दानानै जोंनि जेनाखि आन्दलन जेनाखि बड'लेण्ड डिमान्ड सेपारेट स्टेट बेखौ जोङो कन्टिनिउ लांबाय थागोन। फैबाय थानाय इयुन निउ जेनेरेसननिसिम नोंथाङा मा मेसेज हरनो सानो? जोंनि मेसेजआ बेनो जिहेतु जोंथ' अलरेडि बड'फा उपेन ब्रह्मनि समनिफ्रायनो जोङो आन्दलन खालामबोबाय आन्दलन खालामै जोंनि मेगननि गेजेरजोंनो जों नुबोबाय जे खनथाम सुक्ति जाबाय बड'लेण्डनि थाखाय नाथाय बेवहाय जों दिनैसिम बड'फा उपेन ब्रह्मनि जेनाखि सिमां लोगोसे जोंनि जेनाखि सिमां जेनाखि 20 लाख बर'फोरनि सिमां बड'लेण्ड सेपारेट स्टेट दिनैसिम बियो जाफुङाखै। दा बिनिखायनो जोङो बे बड'लेण्ड सेपारेट स्टेटना जों कन्टिनिउ जाबाय थायो जोङो हागौमानि जोङो बे संसाराव थाजासिम जोङो जुजिलांगोन नाथाय जोङो जुदिबो मोनाबाबो बे जेनाखि बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि स्पिरिट बियो जेन इयं जेनेरेसनाव थायो जेन जोंखौहाय इन्सपायार लानानैहाय बिथांमोनाबो जों गैयाब्लाबो सानसे समाव बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौहाय माने डिमान्ड खालामनो हायो आरो मोननो हायो।